नायलाय रायजोफोर बेसेबां गिलु-फालु माबायदि जाथाय जादों। मोनायाव लेखा फरायनाया टेबोलखौ लबारनि टेबोलमोन आरो बे सायाव केन्देल सावनानै दोनदोंमोन लेखा फरायैनो। ओमफ्राय मानसिया उन्दुलांदोंमोन आरो ना उन्दुलांफ्लांदोंमोन। ओमफ्राय बियो खामदोलांनानै बे लबारनि टेबोल खालामदोलांनानै बेबायदि जाबाय आरो ना। बिसिना माबायदि जाखो मानसिया थाल लानानै खारनो रोङैसो जादों सेसखामोन। सेसखा बेखौनो खामजोब्बाय नै बे कारेन्टआ आरो खामबानो सेस जाखाबायमोन नै दायो थांबानो ओइ बे लबारा आवलिजोबलांबानो सेस जाखाबायमोन नै ओमफ्राय कारेन्टआबो सेस कारेन्टआबो माबाबा हास'वाबा जाला बे तारा खामजोबखाबाय खामजोब्बाय बियो ओरै जिजों थांबानो गिनांसिगौमोन। मुसारिया नैबे खामसोनानै ओरै मानसिनो थलथबल' गोग्लैहैदेरनांगौमोन। एसेल'खासैमोन नै एसेल'खासैमोन नालाय गैखालामोन। बेफोरबो बे खामहैद्रायाखैमोन गाव माबा मानसिया खारबा आं नुफैबा बे बारा खामनाय नुवाखैमोन आङो। जों दै लायगौमानिसो खामनाय नुदां बेखौ बावल' जोंनाय नुहुरदोंमोन आङो। मा जाखोसो नुदों हुम हुम हुमलाय जोंबाय मोदोमजोब्बाय आइयौ नुबाय फुं सिखारनानै नायफैबा मानसिया गैबावा। ओमफ्राय नायबाय आङो बाहाय बेखौ नायबाय आङो बे जोङाखैमोन बेयावल' ब्ला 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 जोंगासिनो आं दै लायदो होनबाय जालालै नोंनानै डकुमेन्टसखौल' लाना खारगोन आं जेखौबो लाना खाराखै आङो। मानसि बासायनांगौआ गावसो बासायबाबो जानो जाखो डकुमेन्टसखौल' लाना खारदों आं। बेल' बासायदों बे खाथा हिन्दी लेखाया बोरैबा थाबाय जेबो लेखा गैखाला बे गांसेल'सै सेस मामोन बिलाय बड'मोन बाव बोनाय दंखायो बेखौनो लानोसै ओमफ्राय बे खाथा माखासे थाबाय बेबो जाखाला लिरख'ना लानाङा एस मोनायावनो हुलुस थुस दसेनो जिबनावबो मम सावनानै दा उन्दु आरो दिनैनिफ्राय जिबनावबो दा उन्दु